दावबायारि नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। रायमनायाव पेनजिलिन रिजर्टखौ दिनै बेखेवबाय। जाय दावबायारि बिथांमोना बे रिजर्टआव थाफैनो गोसो दङ, बिथांमोना एडभान्स बुकिंनि थाखाय नैबे 6001133711 नङाब्ला 9707409009 नम्बराव कन्टेक्ट खालामनो हागोन। मुंनि आन्दोनि सैथो सल'आ पेनजिलिन। बेखौ नायनाया समायना दि माबोरै बिगोमा पिंकु नार्जारिया गावनि मुं, गावनि बिसिनि मुं जिलिना आरो गावनि फिसाजोनि मुं ब्राइटलिनखौ ज' खालामनानै रिजर्टनि थाखाय मोनसे रुजुजायै आरो ओंथि गोनां मुं सोरजियो। पेनजिलिन मुङा थारैनो दुंब्रुद बरायनाय आरो मिथिंगायारि समायनानि मोनसे मोनदांथिखौ फोरमायो, जाय नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव मोजां मोननाय आरो सोमोन्दोखौ दिन्थियो। बेयो नखरनि सोमोन्दोनि थाखाय मोनसे मोजां मान बावनाय आरो रिजर्टनि सिनायथिखौ गावारि खालामनायनि मोनसे मोजां राहा। गसाइगावनिफ्राय दानसोरां बसुमतारीनि रिपर्ट, NBT लाइभ। टुरिज्म ससाइटिनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै दिनैनि जे अपेनिं जानाय पेनजिलिन रिजर्टनि जे अनार बिथां पिंकु नार्जारिखौ आङो कंग्रेचुलेसन होनो बुङो। मानो होनना बुङोब्ला दिनै बिथांनि नाजानायाव आरोबाव मोनसे रिजर्ट जोंनि बे रायमना ओनसोलाव बेयो जाबाय। बेयो खुब मोजां, मानो होनना बुङोब्ला मोनसे बिराद मोजां मोनसे इनफ्रास्ट्राक्चारजों जे बानायजानाय जे बे मोनसे रिजर्ट बे जोंनि गेजेरावबो दंसै। दा जोङो खुब मोजां मोनदों। जोंनि रायमना नेसनेल पार्कआ बेयो पार्क जानाय लोगो लोगो जोंनि गेजेराव गोबां जोंनि जायनाखि बे जायगानि ओनसोलनि थागिबि मानसिफ्रानो दिनै बिथांमोना हमस्टे अपेन खालामबाय आरो रिजर्टफोर खालामबाय आरो खुब दिनै गोजोननायनि खोथा, दिनै पेनजिलिन रिजर्टआबो बेयो अपेनिं जाबाय। दा बे रिजर्टआव फैनानै गोबां मोनसे लाक्जारि सुबिदाखौबो बेयाव लानो हागोन। गोबां जोंहा एक्सपार्ट शेफफोर दङ जानायनि थाखाय आरो थानायनि थाखाय खुब मोजां। बेयाव बिथांमोना जेब्ला बेयाव फैगोन बिथांमोना सेटिसफाइड जानानै थांगोन। दासिमाव जोंनि बे रायमना नेसनेल पार्कआवहाय स्पेननिफ्राय फैबाय, नेदारलेण्डनिफ्राय फैबाय, US, केलिफर्निया, जापान बेफोर हादरफोरनिफ्राय जोंनि बे रायमनायावहाय फैबाय आरो खुब जों आसा खालामो बेबादि इनफ्रास्ट्राक्चार फैनायजों लोगो लोगो गोबां जे दावबायारिफ्रा बेयावहाय आरो फैबावगोन होननानै। रायमना नेसनेल पार्कनि जे मेन एट्राक्सनानो जाबाय गल्डेन लांगुर, जेखौनो हादरमानिनिफ्राय मानसिफ्रा दावबायारिफ्रा फैनानै बेखौ नायनो हास्थायो। बेजों लोगोसे रयेल बेंगल टाइगार, एसियाटिक एलिफेन्ट आरो स्पटेड डियर, हक डियर आरो बेजों लोगोसे गोबां जे जिब जुन्थुफोर बेयाव दं, बेखौ नायनो थाखायहाय दाब दाब हादरफोरनिफ्रायबो बेयाव दावबायबोयो।